Welcome to my channel. ngthamwna बरायनाय जाबाय. So आं दा दुब्लियाव बेरायनो थांनो नागिरदों. ngthamwna नायलांबाय थाबाय जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादोंब्ला साबस्क्राइब लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मोजां जादों जायाखै. So ngthamwna नायलांबाय थादो. आं दा थांगासिनो दङ दुब्लियाव. 5 minutes later. So दा जों दुब्लियाव मोनफैबाय. दा जों थांगासिनो दोङो. आंदो दा सासे लोगो दंफायो. बियो नुजायानो लाजिदों. So नोंथांमोना नायलांबाय थादो. खोथिया रोगानायाव बैया खस्थ' नांदो. इथिंनिफ्राय दंग'थिं हेंगा हरनानै इथिं लाना फैनानै दुब्लि गेजेराव लाना फैनानै इथिं आरो दंग'आव माबा माबि जेंसि बुला दोङो नांथाजोबनानै इथिं गेवस्राजोबदो बैया खस्थ' बिदि बिराद खस्थ' नांदो देग्लाय माइ गायनायाव. नोंथांमोन थांगासिनो दोङो दा आङो लोगोफोर थांगासिनो दोङो. नै सेन्देलखौनो आखाइयाव हमनानै लानो गोनां जाबाय. दैयाव दै दोङो. बे जाबाय थिं फुख्रिनि लामा आरो नैबे जोंनि मेन रड. बैबे आरो बाङालि बस्तिनि जोंनि गामिया बिदिनो. स' बै टावारखौ नुहुरदोंना बियो जोंनि सकनि बरखाता सकनि इयो. स' गाइस जोङो दुब्लि गेजेराव मोनफैबाय. नोंथांमोना नायदो दुब्लि गेजेरनि भिउखौ मा रखम समायना रमायना. नोंथांमोन दा जोङो न'आव थांफिनसिगोन. दा दुब्लियाव जों बेरायनो फैनाया जोब्बाय. दा जोङो थांगासिनो दङ न'थिं. 12 seconds later. स' नोंथांमोन दा आं न'आव मोनफैबाय. भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसेयै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा गोदै जाखो. स' नोंथांमोन आं बेखिनियावनो दोनथ'बाय.